लाइ थांनाय सालनि पार्टी मुनो दिनै नङा अस्पताल फाइ तैसा माने अंको किजा साइ खाना दे बबा हाइ पार्टी मु बको गलाय केना खाना माने खासा माने गलाय बो खा दुखु ना खा मिया ठीक जों चिनि रेली पायो वाति फुङो माने बागै चिनि के रेली लेखा गाबोन परे जों कृंसा जागा गेदारिं लाइया तीनटा बिसिनि सुरेन्द्रनगर अखिलपुर कामुकसरा कामुकसरा सोंथाङै आरो हयতো चिनि रेली सोंसेंखा सेगमानि यागुलो जों कामुकसरा सिमी यांगो कामुकसरा स्कुल तारपरे उजान हेजामारा बाति हेजामारा इंकिना तिख्लाइसुं आयंगो तांडेबना उत्तर कामुकसरा तैख्लायै बयरेगिमुरा आमन परेनो जों सुबल सिं हाती इयाखबा नेशनल हाईवे आवजे कन्स्ट्रक्शन सलितोमोन आरो हयतो ताइसे मिसिल खालाय फायै जों अंगो सबायया दंगर तैख्लायै यां ब्लक किनार तैख्लाय सिनि हेजामारा आरडी ब्लक किनार तैख्लाय जों पूरा बाजार न चक्कर माने गुरि हुइनाय आरो नै स्कुल कसाम से मात माने आरो थंगे चिनि मिटिं माने जों इसा प्रग्राम सालायै जों दाक्तिन चिनि मिटिं पाइरिखा जेतु वेदार बाहामि हाकाबा आबनि परे जों दिनैनि बाइक रेली तेकारि रेली तो मोनसिनि मेगा बाइक रेली आबनो बाइकै ओ सालायनो नंलायनानै हिसाब पत्र खाइलाय दंसोन पार्टी अफिस हेजामारा पार्टी अफिस हठात खबर सैया जे गारि एक्सिडेन्ट खा गारि एक्सिडेन्ट खानि खोनाखांखायनो सिनि जत वारियर्स गारो तो मने गारि जत गारि हका लगे लगे फाइ गारि कुटा दय तिसेमेलिया पाल फाइ गारि न तिसावनाय आ तला क्लाय तमार न तिसाइ मोटामुटी लगे लगे न सिनि हेजामारा पिएचसि दंगारो दंगर तो मोटामुटी प्राथमिक चिकित्सा खाइबा लगे लगे न जे साइड पाइ दिन जत एम्बुलेंस दंमोन 3-4टा एम्बुलेंस प्लास प्राइवेट गारि दंमोन आरो नि प्राथमिक जे रेफार कागज लाङै जिबित लांखा किन्तु आनलाकिलि बेलायखे न बखाना मनिखौ ताकु अरनि बिन बुंखाय अर ततावदम उपेन्द्र बिनि बुफाता अर दंगो गाबोन लगे लगे चिनि बुखु बिनि पाराखाय अमखाय कारिं पारा बिनि ताकिसा थैनाय इनका सुमिता राजकुमार बुफाम मागो बिनि बसाइन बुमु सालटं कलनी बरंनो खाय सिंगरनो खूब आशा कम जाका हाइपार बरनो दाति रहगासिन अरने जे एम्बुलेंस तमा बरनो दाति रहरका किन्तु आरो जखन तलांगै हासपाताल ट्रमा सेन्टार तलांखायनो बर डाक्टर नायखा डाक्टर नायबा परे बंनि कुनु गकरिखा बरनो देट घोषणा खाइखा आबो लगे लगे ताइ बाकी जे 10 जना तमनि बरनो तलांगै लगे लगे न आंनि जे सगि आफुरगाय चिकित्सा खाइखा चिकित्सा खूब काम खायनो चिकित्सा अरब खूब काम खायनो आसो परिश्रम खालायखा रन डाक्टर कारण जों दा नाय सिमिस दंलाय डाक्टर तो बंनि काम डाक्टर काम तो सुमथाय मालिया फै काम थि खायै बरनो अरनि प्राथमिक चिकित्सा खायै आरो तलांगै तिनि जरा ताव जरा खरक निकिसा हालो खामियाको तो मियानि तुलना चिकित्सा स्टेबल तैसे काहाम परिस्थिति माने बनगोता गाय तिनि बुदकर पर खरं न परक तिनि सुदिरनाको मनोज बाई सुजित नै बरनो हयतो आंता खाना माने सुदिरिखानि खा खरं सुदिरिखा ताइ बाकी तंखु बंनि मेजर बंनि याकुं बायखा अनेके यासि बायखा अनेके बखरगता खन सुद खाग्लाबो बंनि लांमानाय मियाम तिरखै अंगा ताबो अरो जे सपाय जाब अंको मांगथिंगा अंको बर ताबो हॉस्पिटल देना सपाय ताबो पुष्पन खाइलै दं चिनि मिनिस्टार बिसुके तो देबमा तंगारबो आकाने किनो बन जतो आरो व्यवस्था खाइदों जे डाक्ति खाइना बागैबो पुष्पन बर सजे खाइफ्लाय तो डाक्ति खाइना बागै आरो चिनि मिनिस्टार ना आसुजा ताइ साबचन बिसिङ 12:30 बा एकटार बिसिङ बर फाइसोखै आबन परे अरन होते जों बन तलांगै बन दाहर खालिनाय
যত সাক দেরানাय সাক दुखुमानाय te o tabo lama chonai nukhorongni phajingtei nongni phajingtei tamu chobamu tongnai bobo hai जोंथ' मियानि सिमिना जामान माने बिथि बोराय ताय आरो तङै जाना नोंनानि जों बर्न बेबस्था खालायजागाय दङ खालायनाय এবং যত যে সাগর दुखुमानाय ताय যারা বিশেষকৈ যারা थैनाय बर्नथ' जोंथ' इलेक्शननि पायाखौबा जोंथ' डाइरेक्टलि किछु खायमियां दङ इलेक्शननि जे पाइखांखाय जों डाक्टिनाव बुंनि फेमिलिनो जों सुबानाय खाना बबाग्रा जुदि समय माखांखाय तिनि तो समय मालिया आंथ' रिक्वेस्ट खायखा बबाग्राबो खुब लेंजांनो सारा त्रिपुरा साइजुंगुरि दङबा गब खाना टाइम माखांखाय स्राबजा फाइथाना बगै पग्रे जाथला sar pati mung to mane obo hai ayang uyang election campaign jora ko khana mane je mal khongra kasui bolai toklai ungo ungo accident noklai mane ko obo kuno ati yana blana ke না আমার কোনো পলিটিক্যাল ক্লাস না যদি ক্লাস তুমি তোমাকে তো আবার ইনকোয়ারি চলি দেবো ড্রাইভার বা যারা আর কেউ কোনো বিশৃঙ্খি কোনো কথা দं আত্মীয়রাবো নাইতলাই দङ কিন্তু অর আমতি চিনি অর তা পর্যন্ত কোনো খাইনানি বরক চাই থকা চিনি অপোজিট যার তোমার অপোজিশন তোমার অর খাইনে তা মানাইবা পাইথাंनि जरा नों जेसे सिरि खगले ता मानायबा अर बुलाइले ता मानाय साबक नायबा राजा बा खरगे जानाय मन्त्रि बा खरगे जानाय किन बुलाइ थिले तो कोन लाभ करिबले बुट पाइखाना आबो सिरि खमा बतंगला गमा बतंगला तामला नायबा हे दे